हेलो गाइस आंनि मुङा मुस्रि प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बीएम सोदोब चेनेल नोंथांमोना बे इंट्रोड्यूस होनायखौ बोरैबा मोनो नामा आं इंट्रोड्यूसखौ मानि थाखाय होयो नोंथांमोना मिथिगौ ना खायसे गोदान सुबुंफोर भिडिअखौ नायो स' बिथांमोना आंनि सोमोन्दै मिथिया स' बा चेनेलनि बारा सोमोन्दै मिथिया स' बिनि थाखायनो इंट्रोड्यूस होनाय जायो स' दिनै जों सावरायगोन सिमां व्हाट इज योर ड्रीम इंलिसाव जों बुङो ना व्हाट इज योर ड्रीम दा सिमां मा नुदों नङा होमबा बेयाव बुंनो थाङोब्ला जोङो बेयाव मोननै टाइम थाङो सिमां जाय उन्दुनाय स्लिपिं जाय उन्दुनानै जों जेनेबा ओरै उन्दुबाय ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो सिमां नुबाय बे मोनसे सिमां आरो मोनसे सिमांखौ जों बुजायो व्हाट इज योर ड्रीम होनना बुंबा थांखि मिथिबायना थांखि नोंनि थांखिया मा आं सिगाङाव बुंग्रोनोसै बिगिनिङावनो जाय मानसिफ्रा आंनिख्रुइ देरसिन आरो फरायनाया डिग्री कमप्लिट जाजोब्बाय बिथांमोना बे भिडिअखौ नायाबाबो जासै आरो आं बिसोरनो बैसोरबायदि सुबुंनो बानायदों जाय मानसिफ्रा फरायफुगासिनो दं जाय मानसिफ्रा गथ' हाई स्कुल एमइ स्कुल क्लास 10 फरायदों बिनि उनावहाय हाई सेकेन्डारि फरायदों आरो डिग्री जाफुंगासिनो दङ अके स' सिमां फरायनाय लेभेलाव नोंथाङा सिगांग्रो गावनि फरायनाय थांखिखौ मिथिग्रोना लानांगोन बे मिथिनो थाखाय नोंथाङा गावनो निजेनो सुबुंनाव मानसिफोरनाव नोंनि गेदेर सिनियर गिदिर जेनेबा हमना ला सोरबा गिदिर सिनियर जेनेबा आं हमना ला आंनाव सोंबा आं खोन्थानो हाबाय मा दं लाइफआव संसाराव माबायदि थांखि जानो हानाय माबायदि लाइफ बोरै फरायनो हानाय स्टाडि नङा होमबा स' बिदिनो थिग नोंथांमोना नोंसिनि गेदेर न'खराव दंब्ला नोंसिनि न'आव दंब्ला सोरबा गेदेर बा नोंनि खाथि न'खराव दंब्ला खाथि खाला गामियाव दंब्ला बिसोरनाव सोंना ला फरायनो थाखाय मा दं जेरै हमना ला खायसे मानसिफ्रा मिथिया कमार्सआ मा नङा होमबा साइन्सआ मा आर्ट्सआ मा स' बेबायदिनो गोबां बाथ्रा मिथिया स' खायसे मानसिफ्रा बेखौनो मिथिया बिटेकआ मा नङा होमबा स' बेफोरखौ सोंनानै ला सिगांग्रो बिटेक फरायनो थाखाय मा खालामनांगोन बेफोरखौ मिथिया स' बेफोरखौ सोंनानै ला स' सिमां बा ड्रिम बा थांखि खोनासं जाय थांखिखौ नोङो लादों बे थांखिया जोबागौमानि नों माब्लाबाबो उनथिं दा नाहरफिन साहे नोंनि न'खराव खैफोद गोग्लैदों साहे नोंनि न'खराव सोरबा माबा मोनसे जादों जानाया जागोन मास मोनसे मोननै दुखु जागोन बिनि उनावहाय जेनेबा हमना ला नोंनि न'खराव सोरबा थैबाय बा नोंनि बिफायानो थैबाय नोंनि बिमायानो थैबाय बाट फिउचारा नोंनि फैगासिनो दङ बै समा जानो बोरै नोङो सेंग्राफोरनि मादाव स्पेसियेलि हिन्जाव मानसिफ्राथ' हाबा जानानै हौवा मानसिजों थाङो नालाय स' हिन्जावफ्रा समायना जाबानो बिसोरा थांनो हायो स' हौवाफोरनि गेजेराव माने मस्टलि इम्परटेन्ट डेट गावनि लाइफखौ केरियारखौ दानाय स' यु हेभ टु मेनटेन योर सेल्फ इफ यु आर नट गेटिं सापर्ट फ्रम युवर पेरेन्ट्स okay if you have no your parents means it's like I'm a orphan boy आं सासे मावरिया स' आङो दा फरायो गावनो हारसिङैनो फरायदोंमोन एसे एनै हेल्प लादों आं खोन्थाजोबखाबाय माखासे स' अब्लाबो आं निजेनो खामानि मावनानै फरायदोंमोन थिग बिदिनो गावनि एम बा गावनि थांखिखौ माब्लाबाबो जे डाउनाव दादोन जे आं हाला जायखौ नुदों बेखौ मस्टलि आं बानायथारगोन आं नाजाथारगोन एखेबारे येस आई कैन डू दिस नोंनि गोसोआव सान इफ यू डोंट नो स्पीक हाउ टू स्पीक इन इंग्लिश लैंग्वेज देन यू मस्ट बी ट्राई स्पीक इन योर हार्ट just think okay now I will cook आं ओंखाम संसै आं ओंखाम संगोन नङा होमबा स' बेफोरखौनो इंलिसाव स्टार्ट खालाम No, I will call my father. Okay, I will call to my father. नङा होमबा स' रायज्लायनाय समाव जोङो माखासे समाव जोङो माखासे ग्रामारखौ जोङो स्पेस खालामो जेरै हमना ला I will call my father. I will call to my father. नङा होमबा I will call my father. I will call to my father. नङा होमबा स' बिदिनो आरो मोनफा स' जास्ट रायज्लायनो सोलों आरो मोनसे इम्परटेन्ट नोङो सिगांग्रो माब्रै सेन्टेन्स दायो बिराद इजि बर'आव जेरै रायलायो बेबायदिनो रायलायो जास्ट नों मिनिंखौ सोदोब खोनानो गुड माने मोजां गुड्स एस लागायदेरना होबाय मा जाखो बियो ओरैनो बुङोब्ला एस लागायदेरबा प्लुरेल जायो बांसानराय बाट एस लागायदेरना होबाय बे गुड्स मा मोजांफोर जागोन नामा जायाना स' बेफोरखौबो अबजार्भ खालामनांगोन गुड माने मोजां जाहैबाय गुड्स माने मुवाफोर नङा होमबा बुस्थु बेफोरबायदि मुवा बेसादफोरखौ होनो गुड्स नङा होमबा स' बेफोरखौबो अबजार्भ खालामनांगोन हमना ला रायलायनायाव प्रनाउन्सिएसनखौ मोजाङै लानांगोन
जेरै जों सार होनो ना बेखौ जोङो सार होना जों बेखौ स नालाय आर खौ जों मोजांखौनो खोनायाना साइलेन्टआव थायो स' जोङो होनो सार होनना बुङो जोङो सार होनना बुङा जोङो नङा स' नाय आं मोनसे प्रनाउन्सिएसन रायलायनायाव दा फोरोंबाय नोंथांमोनखौ बाट ओमफ्राय बिनि उनावहाय दा नोंथांमोना मा कि नोंनि थांखिखौ नाजा कम्पिउटार क्लास नङा होमबा कम्पिउटार क्लास लादों बा गोसो होनानै ला जे आं कम्पिउटार क्लास लादों आं कम्पिउटार क्लास लादों नोंनि बयफ्रेन्डखौ येस बेबी आं कम्पिउटार क्लास लादों ओमफ्राय नोंनि गार्लफ्रेन्डखौ बुंबाय बेबी आं कम्पिउटार क्लास लादों खोनानायाव गोबां मोजां खोनायोना आं कम्पिउटार क्लास लादों बिराद दामि बायदि नङा होमबा बिराद भेलु एखेबारे दामि बायदि बिराद मोजां खोनायो बाट उनावहाय कम्पिउटार क्लास जोब्बाय उनावहाय जेबो सोलोङासै एसे एनैल' सोलोंबाय बाट खामानियाव उदियासै लिटिल लार्निं इज डेन्जारास थिंस लिटिल लार्निं इज डेन्जारास थिं माने एसेल' सोलोंनाय बुस्थुआ बिराद डेन्जारासनो लिटिल लार्निं इज डेन्जारास थिं एसेल' सोलोंनाय माने माबाया गियाना गोबां डेन्जारास होनना बुंदों आरो माने स' आं बेखौनो साजेस्ट खालामो नोंथांमोनखौ गोसो होनानै फराय सिगांग्रो जोंनि बर' मिडियामाथ' गैखायानो क्लास 10निफ्राय बर' मिडियाम गैला इंलिससो जासिगोन स' इमि आरो हाई सेकेन्डारि स्कुलाव इंलिसखौ मोजाङै सोलों प्रनाउन्सिएसन माबोरै होयो हाउ टु प्रनाउन्स अन वर्ड्स मिथिबायना बेफोरखौ ला जेरै हमना ला फिउचार FUTURE फिउचार बेखौ सोरबा बुंगोन फरायनो रोङाबा फुटुरे जेरै जोङो भिडिअफ्राव नुयो नङा होमबा स' बेफोरबायदिनो ओमफ्राय बिनि उनाव ISLAND बेखौ मा होनगोन इसलेण्ड बाट बेखौ जोङो इसलेण्ड होना बेखौ जों आइलेण्ड होनो आइलेण्ड अब्ला मा जाखो एसआ साइलेन्ट लेटाराव स' बेफोरखौबो नायनांगौ स' बेफोरखौ नायनो थाखाय सिगांग्रो मा खालामनांगोन जोङो सोलोंनांगोन जे नोङो ग्रामाराव बुक्सआव नायनांगोन लेटार साइलेन्ट लेटार होनना बुङो बेखौ स' बे प्रनाउन्सिएसनफोरखौ जुदि नों मोजाङै रोङोब्ला अब्ला वाट डोन्ट वेट फर दिस जास्ट गो फर इट एन्ड जास्ट थिंक I can do this सान ओमफ्राय मावदो आंनाबो गोरोन्थि जायो मालाबा समाव ओमफ्राय बिनि उनावहाय गोसायै स्पिडै रायलायोब्लाथाय मालाबा समाव गोरोन्थि जायो बाट आं मोनथिखायो जे बे गोरोन्थि जादों नङा होमबा आं मोनथिखायो स' बेफोरबायदि मोनथिनो हानाय थानांगोन आरो नोंसिनि गियानाव जेरै हमना ला नोङो आइलेण्ड होननानै मिथियो बाट नों इसलेण्ड होनदों बाट नों मोनथिखायो बाट बिनि मिनिङा बे नङा जे मोनथिखानानैबो नों सोरनिबा सिगाङाव रायलायदोंबा इसलेण्ड मा इसलेण्ड होननानैसो बुंगोन नङा होमबा स' बेफोरबायदि एमइ स्कुलाव हाई स्कुलाव फरायदोंब्ला जेनेबा हमना ला नोङो मोनसे गिदिर डक्टर जानो लुबैदों इन्जिनियारिं जानो लुबैदों स' साइन्टिस्ट जानो लुबैदों एस्ट्रनट जानो लुबैदों नङा होमबा पाइलट जानो लुबैदों आर्मि जानो लुबैदों गोबां IPS अफिसार जानो लुबैदों नङा होमबा स' बेफोरबायदिनि थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन मेहनत खालामनांगोन सिगांग्रो बुजिग्रोनांगोन बिसोरो मानिफ्राय जायो मा लाइन फरायब्ला मा जायो स' नोंनि न'खराव थानाय सोरबा गिदिर दंबा फरायनाय बिसोरनाव सों आरो बिनि उनावहाय नोंनि गामियाव सोरबा दंब्ला सों फोरोंगिरिफोरनाव सों ओमफ्राय बिनि उनाव न'आव मबाइल मोनदोंब्ला टाइप खालाम जे मा जानो लुबैदों बेखौ सार्च खालाम ओंखायनो नोंथांमोना पाबजि मबाइल गेम गेलेनाय मा गेम गेलेनाय लाइक एप्स गेलेनाय टिकटक गेलेनाय बेफोरावथ' बिराद इन्टारेस्ट बाट नोंथांमोना फैसा मोनदों नामा मोनाखैना स' नोंथांमोना वेस्ट खालामगासिनो बेफोरखौ इउज खालामनानै नोंथांमोना इउटुब इउज खालाम मोजाङै ओमफ्राय बिनि उनावहाय गुगोल नाय सार्च खालाम जे बेयाव आं माबा मोनसे जानो हानाय एन्सार मोनगोन नामा स' गोसो होनानै फराय गोसो होनानै नाजा नों मा जानो लुबैदों जास्ट नाजा जेनेबा हमना ला मोनसे डक्टर्सफोरनि लेभेलाव जाहैबाय मोनसे साइन्टिस्टफोरनि लेभेलाव मोनसे मेडिकेल बानायग्राफोरनि गेजेराव जाहैबाय मेडिसिन बानायग्रा मोनसे केपसुल बियो जुदि नों बिदि जानो लुबैब्ला अके बे केपसुला मानिफ्राय फैदों माबोरै जाखो बेखौ गथा बोरै बानायखो बेखौ कालार बोरै बानायखो आरो बेखौ एक्सपायरि डेट एक्जेक्ट बोरै खालामनो हायो जे 2020आव बेयो एक्सपायरि जागोन नङा होमबा स' बेफोरखौ सान बोरै बानायदों नङा होमबा बेफोरखौ सान फैसा गैया थाखा गैया येस मिथिगौ नाजाब्ला जेबो रं गैया नोंनि न'खराव फैसा गैया हेल्प खालामग्रा गैया येस आइ नो डेट मेबि you have no supporters from your parents and your household members, okay? So don't worry about this. If you think I have to become this, if you have this dream, so just think, yes, I can do this. खामानि माव माबा मोनसेबाबो खामानि माव जेरै
आंबोथ' सासे अरफन्स बय आंहाबो सासे मावरिया स' आंहाबोथ' हेल्प गैयामोन बास आं गुबुन एसे एनै हेल्प लानानै गुबुननिफ्राय एसे एनै हरफिनो फैसाखौ ओमफ्राय हेल्प लानानै आरो गावबो खामानि मावो पार्ट टाइम स' बिदिनो फरायबाय दा आङो साख्रि मावदों नङा होमबा थिग बिदिनो नोंथांमोनाबो हायो आं मावदों बेयाव नङाखि आं बेयाव मावबाय थागोन जास्ट आंबो दा ट्रेनिं लागासिनो दङ मिथिबायना आंनि फरायनाया जोबाखै बैनि खरसानि थाखायसो आं जब मावदों आंनि एमआ आंनि साक्सेस जायाखैथ' नोंथांमोना सानदों आं साख्रि मावदों बिदि नङा आंहा फरायनाया जोबाखै मिथिना डिग्रियाथ' जोब्बाय नङा आंहा ट्रेनिं दंबावो माखासे आङो ट्रेनिं लादों जेरै हमना ला आंहा PHP डेभेलपार खालामनाय बे आंना दाबो जोबाखै वेबसाइट डिजाइन खालामनायखौथ' आं रोङो अके स' बाट आङो डेभेलपिंआव बारा रोङा स' आङो डेभेलपिंखौ एसे नाजादों जेरै हमना ला जोंनि गेजेराव C++, जाभा ओमफ्राय बिनि उनावहाय बिदिनो जेरै हमना ला पाइथन ओमफ्राय बिदिनो जों जुदि वेबसाइट डिजाइनाव बुंब्ला आं सर्ट बुंगासिनो दङ बारा एसेबां बुंजोबाबो HTML CSS jQuery Joomla WordPress नङा होमबा गोबां दं बुंबा जोबनो थाङा नङा होमबा बेफोर गोबां इम्परटेन्ट जाभास्क्रिप्ट नङा होमबा स' बेफोरो जोंनि वेबसाइट डिजाइन खालामनायाव बिराद इम्परटेन्ट ओमफ्राय PHPनि थाखाय बे डेभेलपिं फ्रन्ट एन्ड बेक एन्ड होननाय थायो जोंनि लेभेलाव आंनि लेभेलावथ' बुंबाय बा नोंनि लेभेलाव दा कमार्स साइन्स फरायोब्ला नोंथांमोना जुदि इन्जिनियारिं लेभेलाव फरायोब्ला नोंथांमोना बेखौ नागिरदो नोंथांमोननि सायाव जे आङो येस आं बेखौ जानो नागिरदों आं बोरै नुगोन मा दङ बेनि थाखाय मा इमप्लिमेन्ट दङ वाट इमप्लिमेन्ट आइ हेभ टु सार्च इफ आइ वान्ट टु बिकाम सामथिं नङा होमबा स' नोङो बेखौ नोंसो नागिरनांगोन सोंनांगोन नोंनाव कुइसन सोंबानो डिप अट'मेटिकलि एन्सार फैगोन नों जायनि सायाव नों एन्सार नागिरदों बेखौ नोङो गुबुनाव सों जाय मोनथिनाय सोंबाय था अब्लानो नों मोनगोन बेनि एन्सारखौ स' बे नोंनि दायथ' स' बे जुदि नों नाजायोब्ला नों नागिरोब्ला नों एन्सारखौ मोनखागोन जुदि नों नाजायाब्ला बोरै एन्सार मोनगोन स' फरायनाय लिरनायखौ इसेबां इजि दा सान गेम गेलेदों मबाइल बे नङा जास्ट